हालेलुया, प्रेज the Lord. बयनिसिमबो बे समाव गोजोननाय हरबाय। दानो आङो नोंथांमोनजों दसे सम फोरबुनि गाहाम बाथ्रा दसे सम रायलायनो सानबाय। आंनि गोसो गोरबोनि अननाय नोंथांमोन बयनिसिम जासिबाय आरो नोंथांमोनखौबो आंनि बे चेनेलाव आङो बरायबाय। दसे सम जि गोनांथार बिसय, आं नोंथांमोनजों जिसु ख्रिस्ट'नि गोनां जोंनि थाखाय सोलोंनांगौ बाथ्रा फंनैसो आङो बाथ्रा बुंनो सानबाय। आङो लुकासनि बिजाबनिफ्राय लादों बेखौ। लुकासनि 18 अध्याय 18निफ्राय आङो एसे फरायगोन। दा बे जाबाय, बे बिसयखौ आङो सासे गोनां गेदेर जोहोलाव, जुदायारिफोरनि गेजेराव सासे गोनां गेदेर सेंग्रा जोहोलाव दंमोन। बियो जिसु ख्रिस्ट'नियाव फैनानै गावनि जिउनि जोबनो गैयै गोथांखौ मोननायनि बिसय मोनोब्ला मा खालामनांगौ, बेनि सोमोन्दै बे सोंफैनायखौ जोङो बे समाव नायनि। आङो बे समावहाय लुकासनि 18 अध्याय 18निफ्राय एसे फरायनाय। गोजौआव दङ गोनां गेदेरनि बिसय। जुदायारिनि सासे दैदेनग्राया सोंबाय, "ओ गाहाम फोरोंग्रा, जोबनाय गैयै गोथांखौ आवग्रिनो थाखाय आं मा खालामनांगौ?" जिसुनियाव बेबायदि बाथ्राखौ बे जुदायारिफोरनि सासे जोहोलावा, गोरों गोरा जोहोलाव, सासे लिडार जोहोलावा, धोनि जोहोलावा फैनानै बुंदों, "ओ फोरोंग्रा, जोबनो गैयै गोथांखौ मोननो थाखायब्ला, बेखौ आवग्रिनांगौब्ला आङो मा मा खालामनांगौ?" होननानै बियो सोंदों। मानोना बे मिथिगौ जिसु ख्रिस्ट'आ सासे आसरित सासे फोरोंगिरि होननानै, जिसुखौ सासे सोमोनांथाव दैदेनगिरि होननानै, सासे आसरित मोजां फोरोंगिरि, फोरोंग्रा होननानै बे मिथिगौ। बेनिखायनो बे सासे गोनां गिदिर जोहोलावा गोनां बिसयखौ, नांथारगौ बिसयखौ, गावनि मिथिनो गोनांखौ जिसुनि खाथियाव फैनानै सोंफैदों। लोगोफोर, बेजों बियो गोबां एक्सपिरियेन्सखौ मोनदों, गोबां बे गावनि मिथिनो हास्थायनायखौबो मिथिदों। दा जोंनि गेजेरावबो बेबायदि मिथिनो हास्थायनायफ्रा गोबाङै दङ। मानोना जिसु ख्रिस्ट'आ सोर, बेखौ गोबां मानसिया मिथियाखै। जिसु ख्रिस्ट'आ मा मावनो हागौ, बेखौ गोबाङानो मिथियाखै। जिसु ख्रिस्ट'आ सोमोनांथाव इसोर, बेखौ बियो गोबां मानसिया दाबो मिथियाखै। बेखायनो मिथिनाय बायदि आं नोंथांमोननिसिम फंनैसो लाबोनो सानदों। बियो बिनिफ्राय आरोबाव 19आ बुंदों, जिसुआ बेखौ होनबाय, "नों मानो आंखौ गाहाम फोरोंग्रा बुङो? नों आंखौ मानो गाहाम फोरोंग्रा बुङो?" होननानै बुंदों। मानोना सासेल' गाहाम दं, बे जाबाय बिफा, जायहा सोरगो आरो बुहुमखौ दादों आरो मानसिखौ दादों, संसारखौ सोरजिदों, बेल' गाहाम होननानै जिसुआ बे जोहोलावनो फोरमायदों। मानोना बे जोहोलावा जेखौ मिथिगौ बेखौ बुंबाय आरो जिसुआ बेनो माखासे बाथ्राखौ बियोनो फोरमायदों। मानोना जिसुखौ गावनि इसोरखा होननानै बियो मिथिनाय बायदि आरो गाहामखौ बियो मिथिनाय बायदि बियो स्पस्त बिनो खोन्थाबाय। आरो सासेल' बे जाबाय इसोर, बेखौ नागारनानै गाहाम रावबो गैया होननानै बुंनाय बाथ्राफोरखौ जों गोथौयै जों जिउआवहाय बुजिनो नाजायोब्ला जों मिथिगोन। मानोना बे गावनो इसोरखा, जिसुआ गावनो इसोरखा। बे जाजेननायाव आरो जोबनायसिम बियो गावनो गोथां इसोर। जों बेखौ बयबो मिथिगौ, लोगोफोर। बेखायनो बे मानसिया बुजिनाय बायदि, साननानै मोनदांस'नो हानाय बायदि, मोनथियैफोरखौ बुजिनो नाजानाय बायदि बेबायदि बाथ्राखौ जिसुआ बुंदों। जिसु ख्रिस्ट'आ आसरित सोमोनांथाव सासे फोरोंगिरि, आसरित सासे मन्त्रिबो, आसरित सासे राष्ट्रपति बायदिबो। जिसु ख्रिस्ट' सासे आसरित सोमोनांथाव सासे डक्टरनिबो डक्टर, डक्टरफोर हायैखौ सोखाग्रा सासे आसरित सोखाग्रा बोलोग्रा इसोर। बिनियाव गोबां बोलो दं। मोदोमनि बेमार आजारखौ सोखानो हानायनि थाखाय बेहा बोलो दं आरो बेखौ आसरित बोलोग्रा इसोर, सान्तिनि राजा, बिफाबो होननानै जेसाया बिजाबनि 6नि, जेसाया बिजाबनि 9नि 6 पदाव बुंदों। आसरित सासे इसोर, बोलोग्रा, सान्तिनि राजा, बिफा दोनजागोन होनदों जेब्ला जिसुआ जोनोम जादोंमोन। दा बे समाव आङो बे सोमोनांथाव सासे फोरोंगिरि, सोमोनांथाव सासे राष्ट्रपति बायदि, सोमोनांथाव सासे मन्त्रि, जिसु ख्रिस्ट' सासे फाइनान्स मन्त्रि बादिबो। जिसु खृष्टआ सासे राष्ट्रपतिफोरनिख्रुइबो राष्ट्रपति गाहाम। बियो सासे गिदिर मानसि। बुहुमनि गेजेराव बेबायदि राजा सासेबो गैया, मानोना गासैबो राजाफ्रा जोबलांगोन, नाथाय जिसुनि रायजो खुंनाया माब्लाबाबो जोबनाय नङा होननानै जों बाइबेला फोरमायदों। बेखायनो बे जाबाय सान्तिनि राजा। जों माब्लाबाबो जिसुखौ बादि सान्तिनि राजा होननानै गुबुनाव जेरखम जों जेरावबो खोनाखै। दा बेबायदिनो आङो जों आरोबाव फरायबावनि। जिसुआ बुंबाय बेखौ, नोङो हुकुमफोरखौ मानि। जोबनो गैयै गोथांखौ मोनोब्ला नोङो हुकुमफोरखौ मानि होननानै बुंदों। बे हुकुमा मा मा हुकुम बिलाय? नोङो हुकुमफोरखौ मानि। नोङो मिथिगौ, नोङो जिनाहारि दा खालाम। एक नम्बर, नोङो जिनाहारि दा खालाम, नोङो जिनाहारि दा खालाम, मानसि दा सिथार, नोङो सिखाव दाखाव, नोङो नंखाय साखि दा गसं, नोङो नोंनि बिमा बिफाफोरखौ मान हो। बे बिसयखौ जिसुआ बेनो फोरोंबाय। बे जोहोलावा बेखौ सरासनस्रा जानो हागौ मानिबोदोंमोनल'मोन, नाथाय बियो जिउजों बेखौ मानिनो मिथिनो हायियाव जिसु खृष्टनि खाथियाव फैनानै बियो नांगौबायदि सोंनानै बिनि फिननायखौ मोननो हादों। जिसुनि बे बुंनायाव, नोङो जिनाहारि दा खालाम, मानसि दा सिथार, सिखाव दाखाव आरो नंखाय साखि दा गसं, आरो नोङो नोंनि बिमा बिफाफोरखौ मान हो, देरसिनफोरखौ मान होनांगौ होननानै जिसुआ बुंबाय। बेयो जोंनि थाखाय मोनसे सोमोनांथाव मोनसे गाहाम बाथ्रा, गुड निउस। बे गाहाम बाथ्राखौ जों बयनोबो नांगौ, लोगोफोर। दा बेखायनो जिसु खृष्टजों जों बासायजानोब्ला, बिनिफ्राय जों आसरित मोनसे बोरखौ लानोब्ला, बेजों जों सोरगोआव सहैनोब्ला, बेनिफ्राय जों सोलोंनांगोन, जिसु खृष्टनिफ्राय जों सोलोंनांगोन। मानोना जिसु खृष्टआ सासे आसरित फोरोंगिरि। गिदिर गिदिर पन्डितफ्रा जिसुजों सोलोंदों। गिदिर गिदिर सान्थ्रिफ्रा, पन्डितफ्रा, मन्त्रिफ्राबो आरो गिदिर गिदिर बेबायदिनो धोरोम गुरुफ्राबो जिसु खृष्टनिफ्राय सोलोंनायजोंसो रोंदों। आरो बे आसरित सासे फोरोंगिरि हिसाबै जों मिथिगौ, मानोना बाइबेला बेखौ जोंनो फोरोङो। आरो जिसु खृष्टआ सासे सोमोनांथाव फोरोंगिरिखाय जों बेखौ जों जोंनि गोसोफ्राव जों बरायनांगौ, जों फोथायनांगौ। अब्ला जोंनि जिउआ जोबनो गैयै गोथां सोरगोआव जों सहैगोन। बे सोरगोआव सहैनो थाखायनो बे सासे गोनां गिदिरा जिसुनिसिम बेबायदि सोंलुखौ सोंफैदों। दा आरोबाव जों नायबावनि। मानसिया बुंफिनबाय, बेफोर मानिखौ आङो सेंग्रा जाजेननायनिफ्रायनो मानिबोदोंमोन होनदों। बेफोरबायदि नियमफोरखौ आङो, हुकुमफोरखौ आङो सेंग्रा जाजेननायनिफ्रायनो मानिबोदोंमोन होनदों। अब्ला बेजोंबो बियो नांगौबायदि आबुं जायाखैमोन आरो बियो नांगौबायदि मानिफुंनो हायाखैमोन आरो बे सरासनस्राल' जानो हागौ मानिबोदोंमोन। बियो जिउजों नंगुबै बे मानिनो हायाखैमोन। बिनिफ्राय दानो बे जोहोलावखौ, बे जोहोलावा थाखा फैसा, धोन सम्पति, गोरों गोरा सासे लिडारशिपनि मानसि जानायखाय जानो हागौ बे दुगा मानसि, जोबोद दुगा मानसि जानोबो हागौ, मानोना बिनि बुंनायाव जों मिथिदों। दा जिसुआ बेखौ बुंबाय, नोङो थांनानै नोंनि दंनाय सम्पतिफोरखौ फाननानै हावरियाफोरनो राननानै हरदो होनदों। नोंहा मोनसे मावनांगौ दंबावो होननानै जिसुआ बेखौ बुंदों। मावनांगौआ बेनो जाहैबाय, नोङो थांनानै दाबो नोंहा मोनसे मावनांगौ दं। नोङो नोंनि दंनाय मानिफोरखौ फाननानै बे गासैबो हावरियाफोरनो राननानै हरदो आरो बिनि उनाव नों आंनि उन उन फैदो होननानै जिसुआ बेखौ बुंबाय। अब्ला बियो बिखा खामबाय, दुखु जाबाय। आंनि धोनखौ, आंनि सम्पतिफोरखौ आं मानो फाननानै हावरियाफोरनो राननानै हरनांगौ? आं बेखौ मावनो हानाय नङा होननानै बियो बिखा खामबाय, दुखु जाबाय आरो बेखौ बियो गनायनानै लानो हायासै। गनायनानै बे लानो हायिखाय बिहा आबुं जानायनिफ्राय जानो थाखाय गोब्राब जादों। दा जोङो बेखौ मानिब्ला, जोंनि गोसोआ थारैनो जों अनोब्ला, जों बै हावरियाफोरखौ अनोब्ला जोङो इसोरखौ अननाय जागोन। इसोरखौ अनब्ला जों हावरियाफोरखौ अननो हागोन। हुकुमफोरखौ जों मानिब्ला, जोंनि गोसोफ्रा बे हुकुमफोरखौ मानिब्ला जों हावरियाफोरखौबो अननो हागोन। हावरियाफोरखौ जों अनब्ला जों इसोरखौबो अननो हागोन। इसोरखौ अनब्लासो जोङो नियम नितिखौ जों मानिनाय जागोन। हुकुमफोरखौ मानिनायासो जोङो इसोरखौ अननाय जायो। इसोरखौ अनब्लासो जों बै हावरियाफोरखौबो, दुखुथियाफोरखौ जों हेफाजाब होनो हागोन। नङाब्ला। जों सरासनस्रायै जों अननो रावबो हानाय नङा। खारन नंगौखौ जों मिथिथारनांगोन। सैथोखौ जों मिथिब्लासो जों सैथोनि नंगौखौ जों खामानिफोरखौ मावनो हायो। मानसिफोरखौ फापनिफ्राय बासायनायनि खामानि, सोरगोआव थांनायनि खामानिखौ जों मावनो हायो। लोगोफोर, बे सासे गोनां गिदिर जोहोलावनि सोमोन्दै आं दसे सम नोंथांमोननिसिम इसोरनि रावखौ, जिसुनि गाहाम बाथ्राखौ, गोनां गिदिर जोहोलावनि थाखाय सासे बे गोनां गिदिर जोहोलावनो जिसु ख्रिस्ट'नि मोजां फोरोंनायखौ जों मिथिबाय। जोंबो गोबां सोलोंनो हानाय बायदि बे गोनां गिदिर जोहोलावखौ बुंनाय बाथ्राया जों बयनिबो थाखाय लाब एबा लाब जाबाय आरो सोलोंनो हाबाय। बेजों जों बयबो अबिगथा मोननाय बायदि जों मा मावनांगौ, जोबथारनायाव जों मिथिबाय। जोङो दंनायमानिखौ फाननानै हावरियाफोरनोबो राननानै हरनांगौ, अब्लासो जोङो जोबनो गैयै सोरगोआव दोहोनखौ बुथुमगोन। जों बोसोन बिजाबनि 19नि 17 जों फरायब्ला मोनो, नोंसोरो हावरियाफोरनो दान होयोब्ला इसोरनो होनाय जागोन होनदों आरो इसोरा नोंसोरनो होफिनगोन। जों हावरियाफोरनो, बिबायारिफोरनो जों दान होयोब्ला जों इसोरनोसो होनाय जागोन होनदों। अब्ला इसोरा नोंनि खहाखौ सुफुंगोन होननानै बाइबेला स्पस्त जोंनो फोरोंबाय। लोगोफोर, बेखायनो आं बे समाव नोंखौ इसोरखौ हामबाय होनदों। इसोरनि अननाय, दैदेननाय इसोरनि बारा जों बयनोबो थाथोंसै आरो खोनासंग्रा बयखौबो इसोरा जथेस्थ' नेथोंसै। हामबायसै जिसुनि मुङै, आमेन। Thank you.